पेट्रोल रखिए शांति खालामफैगासिनो आदानि कम्पानि बानायनो थाखाय जों ओंखारलांबाय बिसोरखौ जों लिंहरबाय थाबाबो जोंखौ आनसलिकआबो थाङा जोंनि जायगायाव एमएलएआबो जोंखौ माबा खालामहैया सोंहैयाबो फैयाबो जोंखौ नाया ओमफ्राय जों हगारा आदानि हाखौ जों हगारा जों थाया दा जोंहा फिसा फिसौ लानानै आबै आबौआनो 100 बोसोर गाहाम रायजो जालांबायबा होमबा जोंनि आयंमोना बेसे गोबाव रायजो जाखो बेयाव बेसे गोबाव रायजो जाखो होमबा जोंबो ना जोंनि आयं आबौ आबैनि रायजो जानायाव जोंबो बे जिउखौ गारनो सानो ना जोंनि थैनांगौ नामा बिसोरो जोंखौ थैजानो लुबैदों नामा जोंथ' फिसा फिसौ लानानै रायजो जानो लुबैयो ना जोंहाबोथ' मोनसे आसा दंना गैया आसा दं जों आबै आबौनि सायाव जोंनि सेलेरखौ जोंनि देहाखौ बे बिमा बैसोमुथियाव जोङो हगारनो सानो गारनो सानो जों बिमा बैसोमुथियाव होमबा जोंनि मोदै गनायखौ जों मानो नुवाखै जोंखौ मानो सिनायनो रोङाखैसोलाय जोंनि बर'नि थैनांगौ नामा जोंबो नागारा जों जेसेबांखि जोंखौ मोदै हगारदों जोंबो बे आदानि कम्पानिखौ जों गायहोआबो जों होआबो दाबायदियाव गायोबा जों फुगोन जों ओंखाम बायदि लोंनानै दं ओंखाम बायदि सिफ्ला लोंनानै दं जोंनि फिसाफोरखौ जों साजायनानै स्कुलाव दोनहरनो हाया दिनैबो है गाबोनबो सानै साथामजों पुलिस लायनानै जोंखौ थमावबाय थायो बिराद असान्थि खालामो जानो लोंनो जोंहा जेबो सान्थि गैला जों उन्दुनो हावा जों जानोबो हावा जोंहा जेबो सान्थि गैला होमबा जोङो बे बिमा बैसोमुथिनि सायाव थानानै जोंनि जिउखौ जोंनि हारा मुरा जोंनि जिउ सोलेरखौ जोंबो बायनो फुस्लायलांनो लुबैयो आबै आबौजों जोंनि आयंमोनजों जों थांनो लुबैयो होमबा जों मानो सिनायदिया बर'नि थै होननानै जों मानो सिनायदिया गोजोन सुक्ति आरो सुइजारलेण्ड गोजोन सान्थि होननानै बुंदोंमोन गैया गोजोन सान्थि होफैयाखै जोंनो जेबो सान्थि होफैयाखै जोंनो जेबो होआ बिसोरो जोंनो सान्थि गैया जोंखौ दिनै असान्थिसो खालामफैदों बिसोरो मा सान्थि खालामफैदों बिसोरो जेबोथ' सान्थि खालामफैयाखैना जेबो गैया जेबो सान्थि गैया नोंथांमोनहा सिएम प्रमद बर'खौ फैजानो लुगैयो नामा बेवहाय फैथोंना जों फैजानो लुबैयो फैथों बे दानो जोंनि आइ आफा गोनाङाव फैथों जोंनि पाब्लिक गोनाङाव फैथों बियो जोंनि पाब्लिक गोनाङाव जोंनि मेगन मोदैखौ मानो गहोनो लुबैदों जोंनि मोखाङावनो फैनानै होफैदों बिथाङा जोंनि मेगन मोदै गनाया जोंनि पाब्लिकनि मेगन मोदै गनाया जोंनि मोखाङाव फैनानै होनफै होमबासो जों जिरायगोन जों मेङा जेसेबांखिनि बे आदानि कम्पानिखौ जोंनिफ्राय लाङा एथबांखिनि जों जिराया थै होगोन जों जिउ गारगोन थै होगोन होमबाबो जों नागारा जों नुयैयाव खोमसियाव जुदि थायोबा जोङो फुगोन जों गारा बेखौ जों फुगोन नांगौबा जोङो थै होगोन होननानै जोंनि जिउखौ दान होबाय जों बिमा माहारि जोंनि मोदै गनाया बेनाव नाङाबा फाबाबो गनाय नङा फाबाबो गनाय नङा जोंनि मेगन मोदै गनाया गोजौआव मुजियो जोंनि मोदै गनाया मालाबाबो नागारनाय नङा जों बर' बिमासो जों बर' बिमा बिखाब होनना बुंनो हायो जों बर' बिमा मिथिबाय जोंनि मेगना मालाबाबो मेगन मोदै दाखोखै जोंनाव बयबो सापर्ट दं उत्तम हाज'वारि एमएलए बनेन मुसाहारि बिसोरनो नील कमल साब्रै साइन होग्रा साब्रै बे आखाया मोनसेल' खमलानाय बुंगोन नामा बे मोननैजों बुंगोन नामा बिसोर बुंगोन नामा नाय ओरैबा बुङा नाय ओरैबा बुङा नाय ओरै खबाजों बुङो
पेट्रोल लाखिबाय